Hey guys, after so long, 1 month ni unawso मोनसे दिनै कमेडि भिडिअ लाबोबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन बाट नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनायनि आगोलावनो पार्ट 1 खौ नायग्रोनांगोन अब्लासो नोंथांमोना स्टोरीखौ बुजिनो हागोन ओमफ्राय रिलेट खालामनो हागोन सो नोंथांमोना पार्ट 1 खौ नायग्रो ओमफ्राय नैबे पार्ट 2 खौ नायबानो जाबाय एन्ड अलसो सिस्टारनि चेनेलावबो मोनसे गोदान भिडिअ आपलोड जाबाय सो नोंथांमोना बेखौबो थांनानै नायहैथां आफ्टर वाचिं दिस भिडिअ जोङो लिंकखौ नैबे भिडिअनि गाहायाव डिसक्रिप्शनाव होना दोनगोन सो एन्जय द भिडिअ आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव थैंक यू सो मच आयै जाला बिबिमाजों जाला फाखिस्रि बिमा रावनिखौबो नुवाखै आं गाथायाव मोनो ना मासे मानै सानखान्थियाव थायो नै मालायल'सो लानो हायो नामा आंबो लाहोगोन आफाखौ हिनजाव सानै आंखौ जोदों बैसाला सिख्लाफोरनि इमरान हासमिया जेब्ला नुयो अब्लानो गुस्ति गोलावल' खालामहरनाय नुयो साला नायगोन आं बेखौ आयै दानि बिहामजोफोरा मैगं गोथाव संनो रोङा खामानि मावाब्ला दै गाङा बिनि गुस्ति गोलावखौ फारनैखौ बुस्थामा दोननो हायाब्ला आंनि मुङाबो लगायजाया नङा हा बेथ' टेब्रासो र' बे फैदों मोजां जादों र' नाथाय बेलाय मानोथो खारबोदों आइदै आया आइदै उफ आबौ गोग्लैबायसो माथो औ आबौ माखौबा आथिं गुदियाव फाथिनो हानाय बिदि मोनदों आं आबौ नैबे जायगायाव आथिं फाथिनो हाग्रा मोदाय दं बेनो फाथिनो हादों बायदि मोनदों आं हे आबौ बे थोलि नंगौ औ आबौ नंगौ नै आंनि खावसे दारि गोमोननि कसम जाला आबौ आं थानायाव दागि आं थाब्ला मोदाया हास' जितना खारो दे जागोन दे आबौ हाबायाव थांनाय आबौ थांनायाथ' थांदोंमोन र' आलु लायनो नाथाय प्लास्टिकबो फैयासै हा मानो आबौ बैसाला लामायाव सौथुना गोग्लैना प्लास्टिकआ स्रा होनलायना गावस्राना आलुआ सैमा खियाव द्रा ना राहा आलु ना आया प्लास्टिक हा माथो खबर आबौ आंनाथ' बरिया र' नोंनासो खाफालाव दाउखा खिलाना हरबाय हा बेफोरखौ मा बुंनो नों आबौ मा बुङो बर' राव बुंनायखौ खोनायाखै माने नों मा फोरमायनो सानदों खोनासं दाखालै नों जायजों साम' सोबख'नायनि प्रेक्टिस खालामदोंमोन दिनै मालाय बियो गुबुन सासे सेंग्राजों गुस्ति गोलाव खालामलायना मुसुरनाय प्रेक्टिस खालामबाय दं मा मुसुरनाय प्रेक्टिस ओइ बुराय सालायखौ फिदिङालासिनो बाथ्रा बुं हा मा खालामजोबदों बिलाय ओइ बुराय मा बोरमा खालामजोबदों बिलाय तात बाथ्रा बुंनो र' नोंहासो सालाय फिदिङालासिनो बाथ्रा बुंनो होदों सालाय फिदिङाबालाय बेबायदिनो ओंखारगोनथ' र' बाथ्राफ्रा मानो जानला मानला बाथ्रा दा बुं सालायखौ हमथाना बाथ्रा बुं dan badan berputar kau sudah sedih bung. Serjang buah musuh na practice kalau nunggu neng. Bai dekor cingau neng na, जाने मेरी जाने मन बचपन का प्यारा
सोरबा सासे टेंगाना सेंग्राजों गुस्ति गोलाव खालामलायना मुसुरनाय प्रेक्टिस खालामबाय दंमोन मिथिबाय आंसो बै टेंगाना सेंग्राखौ थिगसे बुना हरबाय बरिया bu बरिया खनसे जागासेनो आइदै सिखोरा जानजिया बायबाय होनलायलायदों thank you abu thank you थेंक इउ नङा बाव माबार थांदोसो नोङो नङाब्ला बिसोरना क्रिकेट टीम जाखांबासो मोनहैगोन नोङो ha ya sabu थांनि आं थांनि सना आंनि आमायथु सोरजों मुसुरनाय प्रेक्टिस खालामगोन नों इसे कहते हैं चलते हुए आग में तेल डालना आप होगा भोकाल सना नों माना सलमान खान थाखानायावनो शाहरुख खान नायग्रोबावखो I love you Sona nung aku garap buah karga Sona बेटा सुसु एब्लेनि गेथ' सना नों माने थास' गैया टयलेटआव गैया सना नों बुआ गोमाखो आरो आं थाखानो मानो गुबुनजों क्रिकेट टीम बानायनो सानखो Sona nung buat angge Bailamos con musisha basito be Bailamos con musisha basito be Taki rumba Bailamos con musisha basito be Sona aku karena buat angge Bailamos con musisha basito be Bailamos con musisha basito be Taki rumba Hei cara suat Sona nung mana zero begaya Bailamos con musisha basito be Taki rumba Sona mana दै सिङावबो गैया नोङो सना बासि मारबाय जों बै फाग्ला बोरायनिफ्राय नङाबा बेजों अरजाना जोंबो फाग्ला फाग्लिसो जालायलांबायमोन औ सना नों जोबोद मोजां आरो जा टेलेन्टेड खा औ सना आनखि आंखौ गासिबो मिथिजोबखागौ जे आं आइनि उदैनिफ्राय टेलेन्टेड जोनोम मोनखादों होनना yes my darling दे जिरायदो बेयावनो फैदों माले I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago, but all will be okay. I move on each and every day. The past is where it stays, way back a year.
Sona! Sona! आयु गैलाहाय गैला दानाबा बे हायथा टेप्रियालाय बहानिफ्राय मोनफैलायखो No. सोरखौ सना बुंबाय दं बे? दा आं मा खालामनांगौ जाखो दे माथो खारबोबायसो मा जेरावबो सान्ति गैयालै सेसाय दानाबा गाइखेरा बेलेग दैया बेलेग जाखासिगोन सना ए सनाबावसो नों सना सोर सना आंनि मुङा सना नङा आबे साले नोंनि बायदि मोख्रा मोखां सेंग्राखौलाय सोर सना बुंनो ए सेसाय बेथो And by the way, I'm a boy. Oh yeah. Have some standard. You got to. सना रो Aidi. Bikhya sasi baya. Ayah. Mana biasa ke? Angin yang ni kado benar mata. Aidi. Tat berbab. Je bebuza nang beberkau. रो Suna, nang biku suna bungnia. Angni bikhya guli bayi habibai ayah. आं दा मा खालामबावगोन Sona, soर बियो आरो नोंखौ मानो सना बुंबाय दं बियो? नों दा मा होननो फोरमायबावनो Arsuras bumbudu nang. Hey, berbok. Ang bini boyfriend. Nang lesor. Nagran ran. जबान संभल के बात करो बावना नों मेरे बॉयफ्रेंड आंगले सर Are, nang ke baunas bumbu bay. Nang nagran arna surja bunu seltap tap ne. No mo नों को Come on आं नोंसोर सानैनिबो गार्लफ्रेन्ड आं नोंनि आरो नोंनिबो गार्लफ्रेन्ड मोनथिबाय बुरबुखर Sona, नों मानो बेबायदि खालामखो आंनि गोसोखौ हाब्रु सेकनाय बायदि सेकनो लांजोबबाय नों Hey. Sona, nang mana angni gosoजों फुटबल गेलेनायखौ आं जुजा पामसार जानाय बिदि मोनलायबाय चुप एकदम चुप दाना खानिबो मोजां खोनासं नोंसोर सानैनो आंखौ सोरनो नांगौ आंनो नांगौ मा नों आंखौ मोननो गोसो गैया नामा दं Sona दं हगाराखै होमब्ला खोनासं नोंसोर सानैबो बुलायनो नांगोन आरो जाय बुलायनो हायो बिसो आंखौ मोनगोन जागोन Sona जागोन सारा सेफ फायजोबगोन आंलाय आं नोंनि हाराखौ सिख्रुजोबना सुप बानायना लोंगोन आं तो शुरू किया जाए थौ सुवाद नोंनि बिखुं स्टर बायदि खिबुखौ जोख्लाबजोबगोन आं बहानि टिस पियालै नोंलाय अब मजा आ रहा है स्लो मोशन बुग्राखौ बोरलै हिन्दी फिल्म मोनदों स्लो मोशन बुनो फैदों बियो थौ Sona थौ Sona
फिउचाराव ठेकेदारा सोर जागोन नों सना नों आं ठेकेदार जाब्ला BMW फर्चुनार कारखौ सोरनो बायना होगोन आंनो सना आंनो सना आंबो सरकारि साख्रि लागोन इलेक्ट्रिक गारिनि मुङा दङ टट' सना नों ठेकेदार जागोन होनना लगाय जोब्बाय आंनि ब्रेनाव जट' पट' खामानि गैया नोंनि बे सरकारि साख्रिया खोब बेसे लानो हागोनबा गारि फिसा एल्ट' हर किसान सोर पार्टि खालामगोन नोंजों आं सना आं लन्डन आमेरिकायाव नोंखौ सोर बेरायनो लांगोन नों आंनि गुलाब जामुन गिदिर गिदिर बिल्डिं दं गुवाहाटीयाव मोसौ थायो मोसौ गलियाव होमब्ला मा खालामगासिनो बै ना गोरांजोंलाय ओरै फै आंनि खाथियाव सरकारि साख्रिजों थाना लाब गैला ठेकेदारजोंनो थांनोसै आं सना आंनि गुलाब जामुन हाइठा सब उसके फोटका समझे क्या चॉकलेट बैम है मैं ठेकेदार बनेगा साला no. Oh, Sona. Thâu